बेयो जागोननो गार्लस हस्टेल स्कुल कम्पाउन्ड गोदानाव फैदों नायफैनायदों माब्ला हागोनथाय बेसे गोबाव नांगौ नो जाबानो थासिगोन आरो मास मोनसेसो नांबावगोन नामा मोजां जादों दे आं फैनोसो लुगैबाय बै जागाया फिसाद्राय जाबायना हजोंनिया बेयावलाय मा बेयाव अ हस्टेलसो नालाय ना नङा बे लाइनाव हस्टेलसो जागोन नालाय ओमफ्राय मानो दै थादों बाव मानो जानो दा अखा हादों नालाय The dog is friendly with you or what? Kitchen. Oke, dining room. Ini dia. Cafeteria. Nah, nang labai ta जोंखौ. You know what happened when Sasantung told you to taking a video of that whatever it was. Huna, ya. His like parents in laws came in the classroom. It was very bad. Bilai goरलै खिलिबा मोजां नुगोन बिफांखौ बिराद हान्थि जागोन खिन्थु जायगायाव बापरे बाप बिराद बार खोलो खोलो बारदों नै माबानि बयसफोरनि बाथरुम लेट्रिन नामा लेट मी सी मोननैल' नामा बेयाव मोननैल' जागोन बेयाव रुमा मोननै लेट्रिन बाथरुम माबाखौ खोमा मोननै नङा सं मोनथामनिखौबो खनसंहैदों बारा मोनथाम जागोन ना बेजोंहाय हस्टेलसो जागोन फैनो हस्टेल नङा इयो ओंखाम संग्रासो बे ओंखाम संग्रा ओमफ्राय माबा थागोन इयाव दंखल ओमफ्राय बयसफोरनि हस्टेलालाय बिथिं जागोन अ नैबेयो ओमफ्राय मेन क्लास रुमालाय अबेयाव जागोन मेन क्लास रुमा नै खोमा बेजों बैजों ओमफ्राय ओइयो इनिफ्राय नै कलेज गेजेरना ए बै माबा जाहैगोन नार्सारि रुम जायो क्लास जाहैगोन नार्सारिफोर क्लास 1 2 3 इदि जागोन आरो 8टा रुम नालाय स्कुल गोदाननि खामानि सोलिगासिनो दं बयस हस्टेल गार्लसफोरना हावरि थाहैबाय होनबा जाग्रा दायनिं ओरैनिबो आराम खाथि जाहैसिगोन ना बेनिफ्राय नैबे क्लास रुमानो जागोन मामानि जाहैबायबा बेनिफ्राय ओइ बे कलेजआ कालारफोरनिया नैबे काट माबा कालार होनाय माबा प्लास्टार खालामनांदों माबाखौ फ्लरखौ ए माबायाना बारा गोजोदो होनदा बेयाव माबा होखागोन ना फाक्का होगोन नामा फाक्का होगोननो इमानबो हस्टेलफोराव नांगौना औ फुल माबा वालखौबो फाक्का होगोन नङा माबाखौ होगोन वालखौबो फ्लरखौल' होगोन ना फख्रियावबो ना होलायदों बिराद ना होदो रुपसान्द होलाय ओइ फख्रिखौ आसलथे बारा गिदिर लानो नाङा एसे फिसायानो मोजां बिदियानो मोजां हो बारा गिदिरद्रायबा माबा सारबाबो मोना जायो ओमफ्राय बैलाय मालै थाराय बिफां ना मा बिफां बैयो ओमफ्राय फैनायाव ओरैनो खस्थ' रोखोमब्रो बेनिफ्राय खिन्थु न'खौ लाबोनो हाबा बिराद सान्थि जागोन समायगोनबो मोजां नुगोन नोंसोरना एसे गोजान जाबाय आरो फैनाया ओइ आं गोजानखौ जेबो मोना डिउटियानो बेनोथ'बा ओइ गोलैलांगोन बेटि मा भगबान गोथौ आंथ' सानस्रिबो रोंखाया लाइनबो रोंनाय नङा सासेयाथ' गांला गांथामसिनबाव बे 11 क्लास जागोन होनबानियाबो रुमावहाय Sounds more better.
नालाय मोजांथार जागोन अखा सारख'नाय नङा फिसाजोनि स्कुल गोदान कम्पाउन्डखौ नायफिननो फैदों हानायानोथ' माला हागोनलै आरो गोबाव नांबावगोन खोमा ना नांगोनथ' र' खमायबाबो 2 माह खममोन दा 2 मानि बारा नांगोन 2 मानि बारा नांगोनहाय थब जागाराव मोनबाय थायो बाथ्राखौ सानफ्रामबो थब जायाथ' इयो जाया मानसिनि सालायालाय आरो जाखायोना बिजों